खुलुमबाय गाइसमोन आं नोंथांमोननि सेराव मोनसे ब्लग लाना फैबावलायबाय गामाखालि बायदिनो दिनैनि ब्लगआ जाहैबाय एसे इन्टारेस्टेड माने आङो गामिथिं फैदों मैगं थाइगंफोर माबाफोर मोनबाय बायगोन खोमा गावलिया मैगं बेफोरखौ लानानै एसे गामिथिं नुजाफैबाय आरोखि बेनिफ्राय नोंथांमोनहा इन्टारेस्टेड दंबा आंनि ब्लगखौ अननानै जोबजासिम नायलांगोन होनना मिजिंथिनाय थाबाय आरो लोगोसे सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानफोर फैनानै दंफैबा नोंथांमोनहा सापर्ट खालामनानै होबानो जाबाय आरो लोगोसे बेल आइकनखौबो टुं थुना हो अननानै मिजिंथिनाय थाबाय जोबजासिम नायलांगोन होननानै आरो फैबाय थानाय हेपि निउ इयार प्लास मागो दमासि कामिं सुन बयबो आलो गोजोनै मिजिंथिनानै दोनखानाय बायदि गासिबो संसार जालांनो हागोन होननानै आं मिजिंथिनाय थाखाबाय आरो लोगोसे बिदिनो बयबो न'खरनि बाय बाहागि गासिबो आलो गोजोनै संसार मोनजाथों होननानै आंनि गोसोनिफ्राय बयनिसिमबो हेपि निउ इयार प्लास कामिं मागो दमासि बेखौ सिगांनि एडभान्स जासिहरनाय थाबाय दे बिदिब्ला थेंक इउ आरो हेपि क्रिसमास बेबो थाफाबावबाय हेपि क्रिसमास बयनिसिमबो बेनिफ्राय मोजाङै मोजां सोलिलांनो हाथों बयबो फेस्टिभेलाव बयबो रंजा बाजायै आलो गोजोनै बिदिनो रंजालांदो आंनिफ्राय माबा हरबाय आरोखि दे थेंक इउ गेर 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 इसानसालियाव ना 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 बेखौ मा होनोमोन आब' बिदिखौ बेखौ मा होनोमोन जेन्थेर जेन्थेर होनो जाहैबाय बेखौ ने बावलायलाङोलै आरो बे दाउ बिदै दैग्राखौ मा होनोमोनलाय आब' बिदिखौ दाउख' शब्दफ्रानो बावलांलांजोबसिगोनसो गासिबो शब्दफ्रानो गोमालांजोबसिगोनसो आरो नैबे जाहैबाय माबा खखा बेहा जाहैबाय खखा नैबे जाहैबाय खखा नैबे खखा बेखौ सायरासो होनोमोन ने बेखौ सायरा होनो जाहैबाय आरो मा होनबावगोन नैबे बुस्थुखौ मा होनबावगोन दे बेखौ नुदोंना बे मा बुस्थु बेयो बेखौ मा होनो बेखौ ओरै बोग्रा आरो बेयो ओरै बोग्रा माइ माबायाव हासिनिबो होनांदांलै बेखौ आंबो बुंनो हालालै बेफोरखौ मा नामावबा मा बुङो आरो नैबे जाहैबाय संग्राय येस मा थायो नै नुबायना आरो नैबेयाव मा दङ मिथिबाय नारजि नै नारजि बासा नारजिखौ माबायदि दोनदों नै जगारखा आरो बेयो गासिबो रायजो जानायाव मा माखौ नांगौ जगार एमाव राजानि फेक्ट'रि नैबेसो दा नैबे आरो बेजों ओरै माबा गयो जाहैबाय ओइ दाउदैया दाउदै दङ दाउदै आरो बेयावबा मा दंलै सर बेयावथ' मा दंलै नै ओइया देखो रन्दै पानी लगाओ
फेक्टरि मानि फेक्टरि फेक्टरि लाफा मोननाया आब' लाफा माथो जास्रायाखै लाफाया बिनो ओमफ्राय बै लाइ गायग्रा लाइसो गायजागोन अबे नैबे ए गिदिर लाइ बिराद गिदिर गिदिर जायो ए होद जोंहाबो गायहैगोनलै मोननैसो लांगोन आब' देनां एसे गावराव गावराव जादों आं गायहैगोन बेखौ बस्थायाव गायहैगोन गायनांगौ गायबा जिगाब गावराव ओंखायनोथ' बे बस्थायाव गायहैगोन आंहा बे माबा गायग्रा दंना बेयाव गोरलै गोरलैथार माबायाबो माना मुनिया गैयानो बयथिं बिदि गोरलैखाय खायाखै बियो गोरलै गोरलैद्रायथार उइनारिथार बे थास'आसो थांबाय नोंदां थास'आ होनदां बेदर थांबाय नोंदां जावनाय नायलाय थांबाय नोंदां बैसो बे गिदिरा अबे मुलि होलायखो सोर सोर मुलि होदोंमोन लान्थाया बेलाय बारा गोबाव थाया हाग्रा थैनायनि होदों ओंखायसो थैजोबदों नङाबाथ' हाग्रायानो दासिमबो बेखायनोथ' होनदां बारा गोबाव थायाना थास'आ सोरबा थैबाय सोरबा थांनानै थाबावबाय अबे बे मुलाखौ बेगर थांग्रासो बियो आं मिथियानो मा फुनानै गारहरगोन आरो थै बिदिनो माबा जालाङो बेदर थांगोन बियो ओमफ्राय ओरैबायदि खालामबानो जाबाय बे बेदर थांनाय थांनायखौ जालांबाय था ओमफ्राय बिदिनो माबालांबाय थागोन आरो जालांबाय थानो हायो बेनो दा बेदर थांग्रायानो गोजा सिना मुला होनो बेखौनोथ' सिना मुलाया बेनो दा सिना मुलाया बेनोब्रा एसे फुना होबावनांगोन होनबासो खारगोन माबागोन बेदरा बेखौ थांगोन थाङाखै नायलाय दासो माबादो नायलाय ए जादों माथो नै एसे थांदोंथ' एसे दङ बारा नङा गोरलै गोरलैथार आथिङानो दाख्लै खाना लांखादोंबा आङो खथ' खाबावबाय आङो ओमफ्राय दाखालि जि बुरजा जिरबाय आङो ओइदिनखालिनोमोन आरो बे खिखालि दाना आंबो थांनो हाला अमासो रुजोबो आं थास'खौ जानो हैनो नागिरदोंमोन नामा बादालि जानानै जानायालाय ए नङा माखौ थास'खौ होनदां फाननो आरो फाननो नागिरदोंमोन फाननो नागिरदोंमोन जाया बिसोरो खनसे फुख्रिनि नाखौ बोखांनानै जाबाय जि गोथाव मोनथारदों आङो थास' आथिंजों थास' आथिंफोरलाय गोथाव जाखायो दा थास' आथिंजों गोथाव जायो दा जायाखै जाया बिराद गिदिर बेदर थांगोन थाथोंसै उनाव बेखौ उनाव जावनो हागोन दे दा माबा नांला आंहा एसे दङना बोथिसे जाथारनांगोन ना होमबालाय बैथिं जावहै बै थैनाया बिफां थैनाया बेखौ जावजोबबाबो बोथिसे थाङा दे माबायाखैनो देराखैना
देराखै दा थांगोन नै बेदरा बिराद मोजां मोजां थांगोन थांनायालाय थांनांगौ देनां बिफां फैबासो ने औ नै थांगोन थांहांदोंआनो जावनांला दे जावनांला बोथिसे खालामाबा थांखायोमोनबा आं लांनायालाय उखालि नोंस्रानो बेनोमोन दा बोर मनायालाय बे मुलि होनानैसो फैनानै माबाफिननाय नालाय थांखांफिननानै जि गिदिर गिदिरबो माबायाबो थास' बिफाङाबो बेसेबांसिगोन दा बोराय बुरि सानैल'सो जाखायो फिसाजो सानैबो जाया गथ'फ्रा जाया खामानि गैया देराखैनोबा दुब्लिनाबो माबायाव दाखालि बर्नगावआव नुदों आं मानामुनि फाननो है माबायावसो 10 थाखा सपनगावआवसो ए मा सिंग्रि मैखि ए गोरलै नङा आरो आइया जाबाय दा माथो बेसेबां मोननानै माथो नांबावगौ जाबाय दा डाइरेक्ट दाउजोंसो जाहोनांगोन आब'खौ दाउ बेदर लाबोखागोन जोंहा संखागोनबो जाखागोनबोलाय दाउ लाबोखागोन नोंसिनावनो लाबोलाबायसै नोंसिनाव मोनाबा दाउखौनो मैयानो खिथाहरनांगौमोन आं खानानै दोनखागौमोन बेजों लादेरनोसै थास'जों माबाजों औ मानामुनिजों लादेरगोन मैला जाया गोदो जेबो नङा बेखौ सुखानांगोन देरगोन ना देरा देरगोन देनां ने देरगोन बियो नाङो दा बाहाय सैनानै फानबाबो जि बुस्थु नाङो जेरावबो नाङो मोजाङैल' मानांगौ बिदि फेंखाखौ लायो दा नाङो साफा सुफा खालामनानैल' होनांगौ खोथायानो गैया आरामसे फोनांजोबनो हायो